साख्रिनि सायाव सोनारालासे फालांगि मावना देरहासार जानो हादों अदालगुरिनि सासे लाइमोना। साख्रिनि सायाव सोनाराजासे देरहासार जानायनि मोनसे मोजां बिदिन्थि होदों अदालगुरिनि हितेश देउरिया। गावनि नाजानायजोंनो लोगोसे गुबुन साब्रै साबा लाइमोननोबो थांना थानायनि राहा होदों बिथाङा। हितेश देउरिनि HD इन्टारप्राइजआव फिसा फिसा आबादारिफोरखौ मदद होनायनि थांखिजों बिथाङा आबादनि गोनांथार मेसिनफोरखौ हलसेल रेटआवनो फानो। बेवहाय गोदान आरो गोजौ थाखोनि क्वालिटिनि मेसिनफोर मोननो हायो। HD इन्टारप्राइजआव मोनग्रा गाहाय मेसिनफोरा जाबाय पावार विन्डार, ग्रास काटार, वाटार पाम्प सेट, स्प्रे मेसिन, पावार टिलार, रिपार्ट मेसिन, कार वाश मेसिन। मेसिनफोरनि गासै रोखोमनि स्पेयार पार्ट्स एक्सेसरिबो बेवहायनो मोननाय जायो। आबादारिफोरनि थाखाय जर'खा खाबु दं। ट्रेनिंनि राहा, मेसिन बानायग्राफोरनो मेसिन सालायनो आरो जोथोन लानो गोनां ट्रेनिंबो होयो। EMI निबो खाबु दं। खनसेयावनो गासै रां होना मेसिन बायनो हायैफोरनि थाखाय EMI एबा ल'नआव लानायनि राहाबो दं। लाइसेन्स गोनां फालांगि, बिथाङा कम्पानिनिफ्राय डिलारशिपनि लाइसेन्स लानानैसो बे फालांगिखौ खालामगासिनो दं। अब्ला मोननाय मेसिनफोरा अजद गैयै आरो बिश्वास गोनां। गोदान आरो मोजां क्वालिटिनि आबाद मेसिनारि गोनां जानाय आबादारिफोरा HD इन्टारप्राइज अदालगुरि इन्डियान अइल पेट्रल पाम्प बागानतलायाव बिथांजों जगाजग खालामनो हागोन। हितेश देउरिनि बे हाबाफारिया साख्रिनि सायाव सोनाराजासे गावखौनो दाफुंनो आरो समाजखौबो मदद होनो हादों, बेनो मोजां बिदिन्थि। बे खौरांखौ शेयार खालामना गोबां आबादारिफोरनो मदद खालाम। नोंथांमोना फन एबा WhatsAppनि गेजेरजों नैबे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनोबो हागोन 7896698543। गोदान निउ टेक्न'लजिनि गासै आगजुफोरखौ जेनेबा मेसिनारिफोरखौ नोंथाङा जगायदों आरो आबादारिफोरनो मदद होदों। बेखौ नोंथाङा माब्लानिफ्राय बोरै जागायजेनखो? आङो एक्जेक्टलि बिजनेसा जागायजेननाया स्टार्टिं 2025आवनो आं स्टार्ट खालामनायमोन। देग्लायदों बोसोरसे कमप्लिट जाबाय। आरो मा मा मेसिनारिखौ नोंथाङा जगान होयो? दाहालागि बोसोरसेयाव आङो वाटार पाम्प सेट आरो माइ हाग्रा रिपार मेसिन आरो लोगोसे पावार विडार जिथु हेन्ड ट्रेक्टर हालेवग्रा बेफोरखौ होनाय जाबाय फार्मार्सफोरनिसिम। आरो लोगोसे ग्रास काटार जिथु हाग्राफोरखौ दाननाय जायो, बे ग्रास काटार मेसिनखौबो होनाय जाबाय। आरो स्प्रे मेसिन, नर्मेल मेनुवेल स्प्रे मेसिन, लोगोसे बेटारि स्प्रे मेसिन बेफोरखौ होनाय जायो। आरो लोगोसे बेजों कार वाश मेसिनबो जों माने फाननाय जायो। आरो बेजों लोगोसे जों दाहालागि मथा मथि वाटार पाम्प सेट साप्लाय हरनाया एबा फानहरनाया मिनिमाम 1000 पिस जाहैगोन। आरो विडारा दाहालागि जों मिनिमाम 150 पिससो दाहालागि फानबाय। आरो देग्लायबो मोनसे टारगेट लादों, बेसेबां फाननो हायो मोनसे टारगेट लानानै इन फिउचार जों नायदों। आरो नोंथांनि इन्डास्ट्रियावहाय जेसेबां मानि फिसा फिसा आबादारिफोरनि थाखाय जे मेसिनारि नांगौ जायो, बेखौ खम बेसेनाव मोननाय जायोना? जोंथ' दा दसे हलसेल प्राइसआवनो होगासिनो आरो इन फिउचारहालागै जोङो हलसेल प्राइसआवनो होनो थाखाय जों थामथियार। गतिके जों उन फिउचारहालागै जोंनि जिथु दा मावबाय थानाय आबादारिफोरनि थाखाय जेसेबां हायो जों खम प्राइसआव होनो थाखाय जों थामथियार। आरो नोंथांनि बे मेसिनारिखौ उदालगुरि जिल्लानि बबे बबे थावनियावहाय मोनो? दाहालागि अकल उदालगुरिल' नङा, जोङो गहपुरहालागै जों दैथायहरबाय मेसिनफोरखौ। आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टजों लोगोसे जों तामुलपुर डिस्ट्रिक्टहालागैबो हरबाय, कुम्ब्रिकाटा, मुसलपुर आरो बाक्सा बेहालागै जों दैथायहरबाय। आरो दाहालागि आबादारिफोरनिफ्राय मा फिडबेक मोनदों? आबादारिफोरनिफ्राय दाहालागि ओरैनो मोजां फिडबेकखौ मोनदों। आरो इन फिउचारबो मोजां फिडबेकखौ मोनगोन होननानै जों हास्थायो। आरो नोंथाङा बे जे सासे मेसिनारिखौ जगान होग्रा, नोंथाङा फरायनानै साख्रि लायालासेनो बे खामानिखौ मानो मावनो लाखो? दा गासै बिथिङावबो आङो फ्राय थाबायजेनबाय। दा साकरि बिथिङानो जा, दा खामानि मावग्रा बिथिङानो जा, आङो उन्दैनिफ्राय गोबां लेबार मावोमोन आरो आं हाजिरा मावोमोन। नाथाय हाजिरा मावनायजों लेबार मावनायजों फ्राय माने बेनिफिट मोनासै आरो डेभेलप जायासै।
बिदिनो बिजनेस पारपसाव बिजनेस लाइनाव बिजनेस मावग्रा मानसिफोरखौ लोगो मोनबाय आरो लोगो मोननायजों लोगोसे बिजनेस मावग्रा मानसिफ्रा मोजां मोजां एडभाइस होनायनि थाखाय बे लाइनाव आं हायनो थाखाय थांखियार जाबाय आरो हायनायजों लोगोसे आं थारैनो लेबारनिख्रुइ आरो साख्रिनिख्रुइ मोजां बेनिफिटखौ मोन्दों आरो साख्रि मावालासेनो साख्रि गैयै जा लाइमोनफोरा बेबायदि फालांगियाव फैयोब्ला माबायदि मुलाम्फा जानो हायो होनना नोंथाङा सानो मुलाम्फा जागोन जुदि सेला मोजां जायो बिक्रिफोरा जुदि मोजां जायो गावबो सोलिनो हागोन आरो लोगोसे गावजों एसिस्टेन्ट हिसाबै सहाय खालामनो थाखाय एमप्लयिबो लाखिनो हागोन आं खावलायो जायफोरा जोंनि बर' सेंग्रा लाइमोनफोरा बा सिख्लाफोरा फरायनानै ओरैनो दङ जुदि एसे पुजि थाखा दङ बिजनेसनि थाखाय आगान सुरनाया बांसिन मोजां जागोन आरो आं खावलायो आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव सेथि आंनि जितु मेन एसडि मिशनारि एन्टारप्राइजनि हेड ब्रान्च बे उदालगुरि आरो पानारि रड जितु बागानतला इन्डियान अइल पेट्रल पाम्प खाथियाव आंनि हेड ब्रान्चखौ मोनगोन आरो 2 नम्बराव नैथियाव आंनि जितु साब ब्रान्च डिमाकुसियाव मोनगोन डिमाकुसि मेन टाउननिफ्राय जितु भेरगाव रड बे भेरगाव रडआव आंनि सेकेन्ड ब्रान्चखौ मोनगोन आरो 3 नम्बराव थार्ड ब्रान्च आंना तामुलपुर डिस्ट्रिक्ट जितु मेन मेडिकेल सक बे मेडिकेल सकआव मोनगोन आरो गहपुरनिया दाहालागै जोङो ब्रान्च खुलिनो हायाखै खिन्थु डाइरेक्ट अर्डार हायबानो जोङो डिलिभारि हरो आरो दा गहपुर जोङो दनाबारि कुकिलाहालागै हरबाय आरो राजगड़हालागै जों हरबाय आरो साख्रि गैयालासेनो सासे लाइमोना बिजनेस खालामना थांना थानो हायो जुदि इच्ছা खालामोबा आरामसे हायो खिन्थु गावनि सायाव बिश्वास थानांगोन जे बे खामानिखौ आं थारैनो मावनो हागोन आरो बिश्वासजों लोगोसे जुजिनो हानांगोन आरो धैर्य जोंनि मानसिफ्रा बोसोरसे उनाव बा किसुमान 6 मान्थनि उनावनो माने फेलार जायो माने जुजिनो हायैनि थाखाय आरो बेनि थाखाय फेलार जायो जुदि जुजिनो हायोबा आरामसे सोलिनो हायो नोंथांनियाव जगाजग खालामनो थाखाय नोंथांनि फन नाम्बारखौ होगोन आंजों जगाजग खालामनो थाखाय आंनि फन नम्बरखौ मोनगोन आरो बे फन नम्बरानो जाबाय 7896698543 आरो खेबसे बुंसै 7896698543